जोङो माने UPPL हानजानिफ्राय लाइमोन गांखं आरो आइजो गांखं बे मोननै गांखंखौ मोनफ्रोमबो समस्थियावहाय जौसे हिनजावसाफोरजों बा आइजो माहारिनि जे दैदेनगिरिफोर लाइमोन दैदेनगिरि जाखांफुनाय फरायसा आइजोफोर बिथांमोनजोंहाय जोंनि सरकारनि हाबाफारिनि सायाव जोंनि हानजानि सानस्रि आरो सानथौनि सायावहाय सावरायनो थाखाय मोनसे बिथोन होदों। बेबायदिनो दिनै जमदुवार समस्थियावहाय 100 लाइमोन आइजोफोर लोगोसे जोंनि आइजो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे बावहाय सावरायलायनायनि बाहाय हाबाफारि लानाय जादों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि बेयाव जादों आरो जों जिहेतु जोंनि सरकारा आइजोफोरनि जौगानायनि थाखाय गोबां हाबाफारि जों लादों। जोबोद गोसो होबाय थादों सरकारा आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय। जेरै जोंहा रिसेन्टलि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरि रां होनायनि प्रथम किस्ति 25,000खौ 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंना पिक मिशनाव गोबां आइजो हानजाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अमा फिसा होनानै अमा फिसिनानै बोरै रांखान्थि दिगै जौगानो हायो बेनि थाखाय जों हाबाफारि लादों। बोरमा फिसिनायनि जों हाबाफारि लादों। जों दाउ फिसिनायनि हाबाफारि लादों। बेबायदिनो जोङो पिक मिशन गटारि मिशन बा पल्ट्रि मिशननि दारैहाय आइजोफोरखौहाय रांखान्थि भाबै बोरै जौगाहोनो हायो सामाजिक भाबै बोरै जौगाहोनो बेखौ जों नाजाबाय थादों। जोङो मैखुन फिसिनायनि हाबाफारि जों लादों। मशरुम मिशन गोबां आइजो हानजाफोरखौ बेजोंबो लोब्बा खालामनाय जादों। बेबायदिनो आइजोफोरनि जौगानायजों लोगोसे जिहेतु आइजोफोरानो जोंनि समाजनि 50% सुबुं सानखोनि बे 50% आइजोफोरखौहाय जों जौगाहोनो हायाबा जोंनि समाजा जौगानाय नङा। बेबायदि साननायखौ लानानैनो जोङो दिनै सारा बड'लेण्ड ओनसोलाव आइजोफोरखौ एकदम हारि बोरोन धोरोम बासियालासे मोनफ्रोमबो हारि धोरोम बोरोननि आइजोफोरखौ जौगाहोनानै समाजखौ जोङो गोख्रै बोरै जौगाहोनो हायो बेनि थाखाय हाबाफारि लानायनिनो दिनैनो मोनसे हाबाफारि जों बेयाव लादों। गोबां गावसुंथा खुद्रिनाया स्वाभाबिक खुनु सरकारानो खुनु माने दोलोआनो खनसेयैनो 100% रावनोबो होनो हाया। बावहाय सरकारखौथ' बारहो इसोरा फैबाबो भगबाना फैब्लाबो 100% बयनोबो होजोबनो हाया। जों दाखालि 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होबाय। दा नैबार नभेम्बरनि गेजेराव आरो जों 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 40टा जे जोंनि दा एक्जिस्टिं समस्ति दं बेयावहाय 150 खरि सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो थांबावगासिनो दं। थिग बेबायदिनो फैगोन बोसोराव 2023 मायथाइयाव आरो जों 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो थाखाय जों बिथांखि लादों। जेखिजाया नैबे नभेम्बर दाननि गेजेराव जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जेनुइन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा थालांदों सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गावसोरबो माने खाथा पत्रफ्रा थिग थानांगोन। बिथांफ्रा रेजिस्ट्रेसन थानांगोन। बिथांमोना माबा मोनसे हाबाफारि मावनाय जानांगोन। इलिजिबल सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोल' जोङो नैबे 6,000 जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्राव जों सायख'गोन बेयाव बिथांमोनखौ जों सोनाय जागोन। जेनुइन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बेयाव हाबगोन आरो जायफोर थालांगोन बेखौ जों 2024 मायथाइयाव आरो फिन खनसेबाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो बे 75,000 रां जे होनो जोङो बिथांखि लादों। जोंनि मेनिफेस्ट'आव UPPLनि मेनिफेस्ट'आव दङमोन। बेखौ जोङो मावफुंनानै जोंनि जे मोनसे बिसायख'थिनि रादाय दंमोन जोङो बेखौ मावफुंनानै समाजनो देखायगोन। बिथांमोना माने आदारबो होयो नावद्राबो बुयो बेबायदि बिथांमोना गावसिनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जे दानानै गालांदोंमोन बेखौ बिसोरनि टेन्युरा 5 बोसोर जोबागौमानि गोदान सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानो मोना होननानै बिथांमोना केस होदोंमोन हाइकर्टआव। बे केस होनायनि थाखायनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो हायाखैमोन। दा दाखालि 31 जुलाइआव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जे टेन्युर बिथांमोन दालांनाय बे जोबनानै थांबाय। जोबनानै थांग्रोमोना जों दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोरखौहाय जों दा बबेनिफ्राय लाजायो बेखौ थिग खालामनानै नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोंहा बिसास जे बे सप्तानि गेजेराव जों दाफुंनो हागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ। गतिके हेंथा हान्जाया जेखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना लाजिनांलांबाय थागोन। लकसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL दला माबायदि साखाफारा? जों फुरा साखाफारा। गाबोन जुदि बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जोङो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बाव थियारि जानानै दङ आरो UPPL दोलानो बाव खाथाङै देरहाखागोन। गुबुन दोलाबो जेबो खामानि गैया। 100% बाव UPPL दोलाल' देरहागोन आरो गुबुन हान्जानि बेयाव जेबो खामानि गैया। मोनबेसे बिजाबाव बिजाथि होनायनि साखाफारा? जोङो मोनसे बिजाबाव होगोन जिहेतु जों NDAनि एलायन्स पार्टनार जोंनि बड'लेण्डआव मोननै समस्ति दङ उदालगुरि आरो दरं लोगोसे क'क्राझार समस्ति। बेवहाय जों क'क्राझार समस्तियाव UPPL हान्जाया गेलेगोन। दरंआवहाय जोङो NDAनि एलायन्स पार्टनारनो सोरनो होयो बाव BJP दं AJP दं
आरो UPPL दङ मोनथाम हान्जा दं आसामावहाय बे मोनथाम हान्जानि गेजेराव जोङो UPPLआ क'क्राझार बियाबखौ लानानै जों गेलेनो थाखाय दा थाग थियारि जानानै दङ बायचान्स जुदि जोंनो आरो मोनसेखौबो हगारबावोबा बेयावबो जों गेलेनो थाखाय थियारि जानानै दङ। दिनै जोङो नैबे जमदुवार ब्लकनि नैबे खासियाबारि फोथाराव नैबे कमिउनिटि हलावहाय जों UPPL सेन्ट्रेल टीमनिफ्राय मोनसे जोंनि जमदुवार ब्लकनि माखासे मानगोनां आइजोफोर इमिनेन्ट वुमेन सिटिजेन्सजों मोनसे इन्टारेक्टिभ सेसन लानाय जादों जायखौ जों सुबुं सम्पर्क होननाय जायो। थ' बाहाय 100 जननिफ्रायबो बांसिन आइजोफ्रा बाहाय बाहागो लाफैदों। बायदि बायदि सेक्सननिफ्राय फैदों, बायदि बायदि हारिनिफ्रायबो फैदों, कमिउनिटिनिफ्राय फैदों, स्टुडेन्टसबो बाहाय दंफैयो, इउथ बा जोंनि आबादारि आइजोफोरबो दं, साख्रि गोनां आइजोफोरबो दङ, बा बायदि बायदि सेक्सननि आइजोफोर दङ। जों बाहाय जोङो UPPL निफ्रायहाय मारैहाय जोङो जोंनि आइजोफोरखौ नैबे जमदुवार ब्लकआवल' नङा जों गासिबो ब्लकआवनो लाजोबगोन। BTR नि जेसेबां समस्ति दङ जोङो बाहाय हाबजोबगोन। दा बेहाय जोङो आइजो जानानै मा आइजोफोरनि जौगानायनि खामानिखौ सरकारनिफ्राय पलिसि लानाय जादों बा जोङो आइजोफोरनि गोबां जेंना दङ बेफोरखौ जोङो मारैहाय ज' समाजजों जिरायनानै थानानै बोस्रांनो हागोन बेफोरनि आल'सनाखौ खालामदों। बा जोंनि समाजावहाय जों आइजोफोरखौ मारैहाय एजुकेशन सेक्टर बा जोंनि हेल्थ सेक्टर साइस्थ' बिथिङाव जों मारैहाय खामानि मावनो हागोन बा जोंनि आंगनबादिखौ जों मारैहाय साबसिन खालामनो हागोन। जोङो आशा कर्मिजों मावलायलायनानै जोंनि आइजोफ्रा माबादि जोङो जोथोन लानो हागोन, गथ' गथायखौ माबादि जोथोन लानो हागोन बेफोरनि सावरायनायखौबो जोङो लादों बा गावनि माने आथिङावहाय जों मारैहाय गसंनो हागोन बेखौबो जोङो सावरायदों। दाख्लैसो जोंहा माइनाव सोरां बिथांखिनि आसनिखौ होजेननाय जाबाय। दा बेफोरबायदि आसनियाव मोननाय बे रांजों जोङो माबादि जोंखौहाय ट्रेनिं लानानै बायदि बायदि डिपार्टमेन्टजों लोब्बा लानानै रिसर्सेसखौ मारै जोङो साबसिन हामसिन खालामनो हायो, रांखान्थि बिथिङाव जों मारैहाय गोख्रोंसिन खालामनो हायो, आबाद मावनानै बा दानानै लुनानै जोंनि माने कालचारखौबो लाखिनाय जायो, हारिमुखौबो सिबिनाय जायो, बेखौ लोब्बा लाफानानै जों माबादि आवगायलांनो हायो बेफोरनि सावरायनायखौबो दिनै जोङो लादों आयदायाव, जोंनि आयदायावहाय। आरो जोङो माइनाव सोरां बिथांखिजों लोगोसे गोबांनो जोंनि सरकारा आइजोफोरखौनो बिन्दु बानायनानै माखासे गोबां आसनि लादों। जेनेबा पिक मिशन बाहायबो 80% जोंना आइजोफ्रानो इनभल्भ जायो, बा जोंनि हेन्डलुम मिशन, सेरिकालचार मिशन, आरो जोंहा बावैसो माने VCDC लेभेलावहाय माने अनलाइननि आइजोफोरखौ ट्रेनिं होनाय थें फाख्रि आसनिखौबो बा बिथांखिखौबो दाख्लै गायसननाय जाबाय। कमिउनिटि हेपिनेसनि माने माबायावबो रायलायनाय जादों। आरो जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै वान क्रप जोंहा मैखुननि आबाद बा माशरुमनि आबाद बेफोरनि खोथाखौबो जोङो रायलायदों, जों सावरायदों। जोङो बेखौनो सानो जे आइजोफ्रा रांखान्थि बिथिङाव गोख्रों जायोबा बा रोंगौथि जायोबा, लेखा फरा रोंनानै जुदि गावनि आथिङाव गसंनो हायोबा समाजावबो जोङो मान मर्यादाखौ मोनो। आरो समाजाव मान मर्यादा मोनोबा जोङो राजनिथि बिथिङावबो जोङो मोजां जायगाखौ मोनो, स्पेसखौ मोनो। दा जोङो नुयो जोंनि आइजोफ्रा फ्राय माने आवगायलांनो हायैखायनो जों समाज बिथिङावबो मोजां जायगाखौ मोननायखौ जों नुवा, बा राजनिथि बिथिङावबो जे स्पेस मोननांगौ जोङो बेखौ सेस्था खालामबाय थादों। दा VCDCआव जोङो गोबां आइजोफोरखौ सोनाय जादों, बिथांमोना मावनानैबो दिन्थिगासिनो दङ। जोङो फैगौ समावहाय जाहाथे जोंनि आइजोफ्रा गासिबो बिथिङाव डेभेलप जायो, मान मर्यादा मोनसे रेसपेक्ट मोनो, मोनसे मान सन्मानजों खर' दिखांनानै गावनि आथिङाव गसंनानै जोंनि आइजोफोरनि जेंनाखौ जोङो बोस्रांनो हायो। दिनै जोङो बड'लेण्ड सुपार 50 जोंनो जोंना गोबां आइजोफ्राबो सुबिदा मोनदों। जोंनि बिमा गरिब गुन्द्रा बिमायाबो दिनै दर्जा खुलिना होदों। जोंनि मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' सारा सुपार 50 नि माखासे आसनिखौ लानानै जोंनि माने गरिब गुन्द्रा न'खरनि बिमायाबो दिनै गावनि फिसाजोआ अफिसार जानो हानाय, IAS जानो हानाय, ACS जानो हानाय, इन्जिनियार जानो हानाय, डक्टर जानो हानाय, बेंक अफिसार जानो हानाय
बिथिंनि दरजाखौ खुलिना होदों गोबां आइजोफ्रा दिनै खेला दुलायावहाय स्पर्ट्सआवहाय आवगायदों आरो स्पर्ट्सआव आगायोबा जोंहा साख्रि बाख्रि बिथिङावबो जोङो आवगायलांनो हायो रेलवेआव मोनो आर्मियाव मोनो पुलिसाव मोनो दा जोङो आइजोफोरखौ जेसेबां हायो डेभेलप खालामनो हायो बेफोरनि जोङो डिसकासनखौ दिनैहाय नैबे सुबुं सम्पर्कआव जोङो लादों आरो जोङो बेनि उनावहाय जों गसाइगाव जिल्ला बा गासिबो UPPL जिल्लायावहाय जों गासिबो ब्लगावहाय हाबनानै जोङो आइजोफोरजों जों सावरायगोन गोजोन्थोंसै প্ৰথমতে মই সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ আজি আমাৰ ইয়াতে আমাৰ ওমেন চেলৰ পৰা আমাৰ 100 ওমেন্স ইমিনেণ্ট ওমেন্সবিলাকক লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু এইটো কাৰ্যসূচী আমাৰ প্ৰতিটো ব্লক হিচাপেই হ'ব আৰু প্ৰতিটো আমাৰ UPPLৰ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপেই হ'ব এই কাৰ্যসূচীটোৰ আজি প্ৰথম দিন ষ্টাৰ্টিং আমি জমদুৱাৰ ব্লকত কৰা হৈছে ইয়াতে আমাৰ 100তকৈ অধিক মহিলাই আহিছে যোগদান কৰিছে আৰু আমি ইয়াতে মহিলাসকলক লৈ কেনেদৰে আগবঢ়া যায় তেওঁলোকক কেনেকৈ স্বাৱলম্বী কৰা যায় এই বিষয়ত বিভিন্ন দিশত আলোচনা কৰা হৈছে নতুন নতুন আঁচনি আমাৰ বহুত আহি আছে ইয়াতে অলৰেডি ঠেংফাখৰি আঁচনিটো আমাৰ মানে কাৰ্যকৰী হ'বলৈ গৈ আছে আৰু অলৰেডি আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ যিটো আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ আমাৰ প্ৰথম ফেজটোৰ কাৰ্যসূচী অলমষ্ট কমপ্লিটেই হৈছে আৰু সেকেন্ড ফেজটো আমাৰ ষ্টাৰ্ট হ'ব আমাৰ যিটো 75,000 দিয়াৰ প্ৰতিশ্ৰুতি আছিল তাৰে আমি ফাৰ্ষ্ট ইনষ্টলমেণ্ট হিচাপে 25K দিয়া হ'ল আৰু বিভিন্ন দিশত আমাৰ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যেনেকৈ বদলন সুপাৰ 50 আছে আৰু আন দিশত আলোচনাবিলাক হৈছে আমাৰ ইয়াতে বহুত মানে শিক্ষাৰ্থীবিলাকেও আছে আৰু ছ'চিয়েল ৱাৰ্কাৰ বহুত মহিলা ইয়াতে যোগদান কৰিছে এই বিষয়ে আমি বহুলভাৱে আলোচনা কৰা হৈছে আজিৰ এই মিটিংখনত চাওক আমি এই বিষয়ত বহুত আলোচনা কৰি আছোঁ আৰু কিছুমান আমি ল' পাছ কৰা হৈছে অলৰেডি আৰু আমি ইয়াতে চেষ্টা কৰি আছোঁ যে আমাৰ ইয়াতে বড়োলেণ্ডতো আমাৰ ওমেন্সৰ যিটো সুৰক্ষাৰ কথা বা এটা আইন বা এটা কিবা এটা সেনেকৈ গন্তব্য স্থান থাকিব য'ত আমি আলোচনাবিলাক কৰিব পাৰিম আমি কেনেকৈ এইবিলাক বন্ধ কৰিব পাৰোঁ তাৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰি আছোঁ